खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङा दङ आसामनि माखासे जिल्लाफोराव दासान्दि गाज्रि हाबा मावग्रा लाइमोनफोरनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। मख'नो गोनां बाथ्रा दि थांनाय माखासे दान सिगाङाव देहायारि इसिङारि सोमोन्दो लाखिग्रा क'क्राझार बङाइगाव आरो चिरां जिल्लानि माखासे इउनिसेक्स सेलुनफोराव माखासे आफादनि गोख्रों नाजानाय आरो संदाननायनि गेजेरजों पुलिस बिफानखौ हमहोनायाव जाफुंसार जादोंमोन, जेराव खमैबो सा 10निबो गोबां लाइमोनफोरखौ एरेस्ट खालामदोंमोन। नाथाय बेबादि आयेननि गेजेरजों गोख्रों राहा लानाय नुब्लाबो खायसे लाइमोनफ्रा बे गाज्रि हाबा मावनायनिफ्राय गोजान जानानै थाङाखै। बेराफारसेथिं पुलिस बिफानाबो गोख्रोङै नायबिजिरनायखौ खालामबाय थादों। बेनि फिथाइ महरै फिन आरोबाव गाज्रि फालांगिरि खालामग्रा माखासे लाइमोनफोरखौ एरेस्ट खालामबावदों। खौराङाव मख'नाय बायदिब्ला गुवाहाटि नोगोरमानि पुलिस हान्जाया सेक्स रेकेटनि हेंथायै अपारेशन खालामनायाव गणेशगुरियाव थानाय लुक्स इउनिसेक्स बिउटि सेलुनाव 3 लाइमोन आइजोफोर, 2 लाइमोन हौवा आरो 1 आइजोखौ खानो हादों। थांनाय जुलाइ दानावबो गुवाहाटियाव सा 18 गाज्रि फालांगियारि खालामग्राफोरखौ गणेशगुरिनिफ्रायनो एरेस्ट खालामनाय जादोंमोन। दायो फिन आरोबाव बे जायगानिफ्रायनो हमनाय जादों। नैथि खौराङा दङ गोबां समफोरावनो जोंनि लाइमोनफ्रा एबा ससियेल मिडिया सालायगिरिफ्रा ससियेल मिडियायाव फैनानै सोरखौबा नंखाय बाथ्रा बुंनाय, सोरखौबा नंखाय बाथ्रा फोसावनाय बानसावनाय बायदिफ्रा जाबोबाय थादों आरो खायसेफोरा आयेननि गेजेरजों साजाबो मोननो गोनां जादों। बेबायदिनो बिटिआरनि हाग्रा बिफाननि इएम एबा मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीखौ मिथिसार बरगयारी मुंनि सासे सुबुङा ससियेल मिडियायाव भिडिअनि गेजेरजों हुमखि होनायनि थाखाय क'क्राझार पुलिस थानायाव एफआइआर थिसनदों। बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन सोरखौबा ससियेल मिडियायाव फैनानै जेबो थं जेबो जाहोन मिथियाजासे फोसावनाय बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव था। माब्लाबा सोरनिबा फिसा दाय एबा फिसा गोरोन्थियावनो गिदिर दाय गोनां जानो हागौ। थामथि खौराङा दङ गसाइगावआव खावनाय बेटारिजों लोगोसे 2 सिखाव फालांगिरि हमनो हादों। क'क्राझार गसाइगाव महकुमा पुलिस थानायनि मोनसे हान्जाया नायबिजिरनानै 2 सिखाव फालांगिरिखौ थांनाय हराव हमनो हादों। मोनसे आन्दो सुलुंनि सायाव बिथा खालामनानै गसाइगाव पुलिसनि मोनसे हान्जाया सेल्क' फाउन्डेसननि हेफाजाबजों थांनाय हराव सेबनानै 2 सिखावखौ हमनो हानायाव जाफुंसार जानो हादों। पुलिस फारसेनिफ्राय हमनो मोननाय सिखावखौ अक्सिगुरि गामिनि जियारुल शेख आरो आमिर आली होनना सिनायथि होदों। थांनाय गोलाव समनिफ्रायनो सिखावआ गुबुन गुबुन सरकारि देहा फाहामसालिफोरनिफ्राय इनभार्टार आरो बेटारिफोरखौ खावबोबाय थादोंमोन होनना पुलिसआ फोरमायथिदों। बे खेबाव 2 सिखावखौ हमनो मोननाय समाव सिखाव खावनाय गोबां बेटारिफोरखौबो लोगोआव मोननो हायो। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगांबो गसाइगाव आरएनबि सिभिल देहा फाहामसालिनिफ्राय हरसेयावनो मोन 80 बेटारि गोमादोंमोन। गुबुन फारसेथिं सिखाव हमनो मोननायखौ गोख्रों साजा होनो सेल्क' फाउन्डेसननिफ्राय खावलायदों। ब्रैथि खौराङा दङ बरपेटा जिल्लानि चरबगनि नेशनेल हाइवे 27आव बाइक आरो साइकेलनि गेजेराव जानाय गिख्रंथाव जाब्रबथायाव जायगायावनो सासे सुबुंनि जिउ खहा जादों। जाब्रबथायजों थैनाय सुबुङा मानिकपुर थानानि सिङाव थानाय बरबिला गामिनि 72 बोसोर बैसोनि जादब चन्द्रनाथ होनना सिनायथि मोननाय जादों। जाथाया जादोंमोन जेब्ला जादब चन्द्रनाथआ मानिकपुरनिफ्राय चरबगनि गंसे थानसालिसिम फैबाय दंमोन। बे समावनो जोबोर गोख्रैथिजों फैबाय थानाय AS28 A4022 नम्बरनि गंसे बाइकआ जादब चन्द्रनाथखौ गोबारै सौनानै होयो। जेराव बाइक आरो साइकेलनि गेजेराव जानाय बे जाब्रबथायजों साइकेलजों फैनाय जादब चन्द्रनाथआ जायगायावनो जिउ गोमायो आरो बेराफारसेथिं बाइकजों फैनाय 2 सुबुङा गोब्राब जोखोम जायो होनना सुलुङाव फोरमायदों। बाथि खौराङा दङ भारतारि बोथोर बिगियान बिफाननि बायदिब्ला थामहिनबा IMDनि फोरमायथि बायदिब्ला सनिबारखालि दिल्लीयाव बांसिन बिदुङा 26.4 डिग्री सेल्सियासमोन। बेनि सिगाङाव मख'नो हायोदि 9 आगस्ट 1976 मायथाइयाव दिल्लीयाव बयनिख्रुइ बाङाइसिन दुंथाया 25.3 डिग्रीमोन। नाथाय दिनैनि समाव नोंथांमोना नायनो हायो बेसेबां डिग्री सेल्सियाससिम जानानै दं खमसिन दुंथायनि गेजेरावबो। मख'जाथावदि दिल्लीनि दुंथाया सरासनस्रानिफ्राय 7.8 डिग्री खममोन, जाय 26.4 डिग्री सेल्सियाससिम सहैदोंमोन। 2011 मायथाइनिफ्राय मोननो हानाय खारिफोरनि बायदिब्ला आगस्ट 2011 मायथाइयाव सिगांनि बयनिख्रुइ बाङाइसिन बिदुङा 27.9 डिग्री सेल्सियासमोन। राजधानी नोगोराव शुक्रबारनि मोनानिफ्राय अखा हाबाय थानायनि जाहोनाव गुबुन गुबुन जायगाफोराव दैबानानि महर लादोंमोन।
गोबां थाग्रा जायगाफ्रा फुख्रियाव सोलायदोंमोन। गामि ओनसोलफोराव दै जमा जानाय, बिफांफोर गोग्लैनाय, हान्था मेलानि जेंनाजों लामाफोराव गोबां असुबिदाफोर जादोंमोन। बोथोर बिगियान बिफाननि बायदिब्ला सनिबारखालि फुंनि 8:30 रिंगासिम सपद्रंसाव 78.7 मिलिमिटार, प्रगति मैदानाव 100 मिलिमिटार, पौसायाव 69 मिलिमिटार, पालमाव 30.8 मिलिमिटार अखा हादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। फुंनि 8:30 रिंगानिफ्राय बेलासिनि 5:30 रिंगासिम सपद्रंसाव 25.9 मिलिमिटार अखा हाबावदोंमोन। मैया आबादारिफोरनि उदांस्रि सोमावसारग्रा आफादा गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्मानि 70,000 गुबुन हादोरारि नोगोरारिफोरनि नोगोरारि आर'जलाइखौ बोखारनायनि थांखिनि बेरेखायै तितापुर स्टेशनाव गोख्रों हेंथा दिन्थिफुंदों। गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्मानि मुसुखा सावदों। फ्राय 79,500 गुबुन हादोरारि नोगोरारिफोरनि केसफोरखौ बोखारनायनि थांखिनि थाखाय बिजेपि सोरखारखौ सोंखारिनाय बेनार आरो पस्टार लानानै सोंखारिदों। जिल्ला मावख'गिरिफोरनो गिबि मन्थ्रिनि बिथोननि बेरेखायै गोख्रोङै हेंथा होनानै आबादारि उदांस्रि सोमावसारग्रा आफादनि सोद्रोमाफोरा गासैबो गुबुन हादोरारि नोगोरारिफोरनि नोगोरारि आर'जलाइखौ बोखारफिननो दाबि दैखांदोंमोन, जेराव बुंनाय जादोंमोन दि आसामा गुबुन हादोरनि सुबुंफोरनि थाखाय डाम्पिं ग्राउन्ड जानाय नङा। आसामा माब्लाबाबो गुबुन हादोरनि सुबुंफोरनि बजाखौ सहायनो हानाय नङा आरो आसामा जेब्लायबो असमिया सुबुंफोरनि जानानै थागोन। बिजेपि सोरखारनि बेरेखायै स्ल'गान होनायजों आबहावाया दावराव-दावसि जादोंमोन। मैयानि सोमावसारनि सोमोन्दै आबादारिफोरनि दैदेनगिरि तपन फुकना बुंदोंमोन दि आसामखौ माब्लाबाबो गुबुन हादोरनि सुबुंफोरनि थाखाय लामा एबा डाम्पिं ग्राउन्ड जानो होनाय नङा। आसामनि सुबुंफोरा सा 825 मुंख्लंफोरखौ खरसा खालामनानै आसाम गोरोबथाखौ लाबोदोंमोन। नाथाय बिजेपि सोरखारा बेबादि सुबिदा खालामोब्ला मा जागोन बेखौ सोंथि खालामदों बिथांमोना। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।